मोनबाय बर' थुनलाइनो जिद' नबेम्बर गोथार सान खुलुमबाय सायखं ब्लग इउट्यूब चेनेलाव साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों दिनैनि मोनसे गोदान भिडिअ दुंब्रुदै बरायना लाहरनाय जालायबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनै थांनाय हरावहाय माने सादि केजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय ओमफ्राय दा माने हारिमु बिलिफां दङ बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामलायनो होननानै आङो नैबे भिडिअखौ लाना फैनाय जालायबाय। ओमफ्राय दायो माने हारिमु बिलिफांखौ नैबे जोंनि बातासिपुर मिलन गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मानगोनां नमद सार बिथाङा दायो हारिमु बिलिफांखौ बेखेवना होसिगोन। गोदो आंबो नैबे सारजोंनो फरायबोनो मोनबोदोंमोन। दायो मानगोनां सारा हारिमु बिलिफांखौ बेखेवना होसिगोन। मा देखायलांबाय थानि भिडिअखौ मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होबानो जाबाय। दायो जागायलांसै, लेट्स गो। सादि केजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि 25थि बोसोरसालि जथुम्माजों लोगोसे जोंनि बे थारायबारि जौगा जौसाङाव जोंनि रुफाथि मायथाइ फोरबो बे खुंनायाव मोनाबिलि हारिमु बिलिफाङाव ज' जानो हानाय साफ्रोमबो आंनि हारिमु मोजां अनसायगिरि लोगो नोंथांमोन से मिनिटाव फोजोबनो नागिरदों आङो। बेनो जाहैबाय नीलेश्वर ब्रह्मखौ जों बावनो हानाय नङा। मानो होनोबा नीलेश्वर ब्रह्मआ सासे मुंदांखा मा जों मुंदांखा मिथिगौना? बेयाव लिरदों जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म। नीलेश्वर ब्रह्मनि माबाया टाइटेला जोहोलाव। दा बिथांखौ मानो जोहोलाव दोनखो? आं मानो जानो हायासै? सोरबा बेलेगा मानो जानो हायासै? बिथाङा मानि थाखाय जोहोलाव जाखो? नै बेखौसो आं बुंनो नागिरदों। जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म होननानै बुङोबा नीलेश्वर ब्रह्मआनो आरो बिथांखौ सासे प्रमिनेन्ट सिंगार माने मेथाइ खनगिरि हिसाबै बिथांखौ जोङो सिनायनांगोन आरो मिथिजानाय आरो लोगोसे थुनलाइगिरि आरो लोगोसे मेथाइ सुजुगिरि आरो बिथाङा ससियेल वार्कार समाज सिबिग्रा सासे आरो लोगोसे कालचारेल अर्गेनाइजार इन बड' कमिउनिटि। थारमाने बेयो दिल्लीयाव जोंनि बर' हारिमुखौ फोथांनानै माबा गिबि दिन्थिहैग्राया बिथाङानो। बेनिखायनो साफ्रोमबो बर' हारिया नैबेयाव दंफैयो, जों बिथांखौ बावनो मोननाय नङा। बिथांनि सर्ट मा होनो इन्ट्रडाक्सन गुसुङै सिनायथि होयोब्ला बिथाङा सासे मेथाइ सुजुग्रा, बिथाङा सासे समाजनि हाबा मावग्रा, बिथाङा मेथाइ खनगिरि आरो बिथाङा हारिमुखौ दैदेनग्रा मानसि। बेखौ आं बुंबाय। दा बिथांनि जोनोम आं थुख'थुखौ बुंनो नागिरदों। बिथाङा जोनोम मोन्दोंमोन बहा आरो माब्ला? बिथाङा जोनोम मोन्दोंमोन 1947 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव। बिथाङा बबेनिमोन? गसाइगाव साब डिभिजननि गयबारि होननाय गामियाव बिथाङा जोनोम मोन्दोंमोन। मिथिबाय नङा होमबा? जोनोम मोनबाय बर' थुनलाइनो जिद' नबेम्बर गोथार साना जोनोम मोनबाय बर' थुनलाइनो जिद' नबेम्बर गोथार साना दुलाराय बर' माहारिया सिरि मोनबाय जिद' नबेम्बर
Hey!
नोंथांमोन दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनजानांगौ भिडिअखौ नायना मोजां मोनब्ला मोनसे लाइक होदो आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय नोंथांमोननि सापर्ट मददखौ अरायबो मोनलांबाय थागोन आसा खालामो बिदिब्ला एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारि